Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि हwdw YouTube चेनेलखौ बयखौबो नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आं दा संनाय खावनायनि भिडिअ खालामनायदों, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। Beer. लोगोफोर आं दा बहलखौ हाना लाबोनोसै माबा एन्जरजोंहाय आलुजों मोनबाय थाथोंसै दा बे बहलखौ बाथोन बानायनोसै आरो आं दा बहलखौ हाखांबायानो आं दा बहलखौ सुखांबाय। देरथारबाय। Zutat ayo. आं दा मुलाखौ सुखांबाय।